खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 14 नभेम्बर 2024 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, समाजाव मोजां मुं मोनगोन, बयजोंबो गोरोबनानै सोलिनो हागोन, साना गोजोनै बारलांगोन। वृष राशि, नखराव दावराव दावसि जानो हागौ, बायदि रोखोमनि जेंनाफोरजों भुगिनांनो गोनां जागोन, गोसोखौ हमथानानै सोलिनो हानांगोन। मिथुन राशि, देहाया हरखाबै लोरबां जालांगोन, जानो लोंनो खहाबै जागोन, सानाय सुनायजों खस्थ' मोनगोन। कर्कट राशि, गोसोनि साननाय लुबैनाया जाफुंगोन, गावनि थांखियाव दावगानो हागोन, रंजा बाजाजों समखौ बारहोनो हागोन। सिंह राशि, खामानियाव हेंथा फैनो हागौ, नखरारि जेंनाजों भुगिनांगोन, गावनि साननाय बादि जानाय नङा। कन्या राशि, गाहाम सान, गोसोखौ गोजोन मोनगोन, लुबैनाय बादि सम बारहोनो हागोन। तुला राशि, सिखिरि सुबुंफोरजों गाज्रि बाथ्रा बांसावनानै बदनाम खालामजागोन, बयजोंबो सोंखारि जानो हागौ, हान्थिनायाव जेंना नुजाथिगोन। वृश्चिक राशि, गोसोखौ हमथानानै थानो हानांगोन, गावनि फारसे गोथौयै फोथायनायजों सोलिनो नाजानांगोन, साना एरैनो बारलांबाय थागोन। धनु राशि, गोबाव समनि जेंनानिफ्राय बारग'नो हागोन, थांखियाव दावगानो मदद मोनगोन, रंजा बाजाजों सम बारहोनो हागोन। मकर राशि, दुखुनि सान, मावनो लानाय खामानियाव हेंथा फैनो हागौ, गोसोनि खोथाखौ बुंफ्रुनानै लानो हानाय नङा। कुम्भ राशि, देहा सावस्रिया हरखाबै लोरबां जालांनो हागौ, फाहामगिरिनि सुबुरुन लानांगोन, साना गाहाम नङा। मीन राशि, मुलाम्फा गोनां सान, बेसेन गोसा मुवा बेसाद आखायाव फैगोन, धोन दौलत आरजिनानै लानो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै आर'ज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।